आदिवासी भाई बहन, आप लोगों को मैंने दिल दुखाया है गंदी बात बोल के। बहुत अजीब तरीके से बात बोला मैंने आप लोगों को। পর এখানে সরি বলে নন সেন্স লাউডা কমন সেন্স নো সরি কে डायरेक्ट जेल ढुके एकदम केस मार आउट ठोका खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव जितु थांनाय साननैसो माइना बसुमतारी होननाय सासे आब' बर' आइजो बिथाङा जाय आदिबासि हारिफोरखौ माखासे बाथ्रा बुंनानै रायनायनि थाखाय बिथांखौ केस होनाय जादोंमोन। बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा सावरायगोन बा शेयार खालामगोन। दा बिनि सायाव माइना बसुमतारी जाय बिथाङा निमाहा बिदोंमोन आरो बेखौबो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। इसलिए मैंने दिल से सॉरी तो मैंने आप लोग से माफी मांगना चाहती हूँ। मैं कभी भी आदिवासी भाई बहन को मैं कभी भी गाली नहीं दूंगी। इस तरह से आसाम में से महिला इस तरीका से अभद्र तरीका से हमारे आदिवासी जाति की गाली गलौज कर रहे शीघ्र ही हमरे मन प्रतिवाद और प्रतिकोप करते हुए हमरे मन अपन कर्म सूची में ऐड कर रही उनका पुतला के जला ली और दूसरा स्टेप जला कि थाना में उनका नाम से कानूनी प्रशासन के हिसाब से ओके कड़ा से कड़ा स्टेप लेवल जाए कि हमरे मन थाना में भी एफआईआर कर ली और मालबाजार थाना से जलपाईगुड़ी डिस्ट्रिक्ट मालबाजार थाना से हमरे मन एक वार्ता दे रही कि सिर्फ मालबाजार से ही थाना में कंप्लेन नहीं हुई हर एक ब्लॉक से उस औरत के नाम पे हमरे मन कंप्लेन करो के हमरे वार्ता दे रही और भी इसी विषय में और आगे कहा हुई से कि हमरे मन जाने के लेकिन प्रयास करो और देखो कि हर एक जगह से हर एक ब्लॉक से तो थारैनो नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो मबाइलनि गेजेरजों फोरमायदों। दा बिथांमोना बुंदों जे बिथांखौ निमाहा बिनो होदोंमोन। अलरेडि बिथाङा निमाहाबो बिबाय। दा लोगोसे नैबे समाव जितु माइना बसुमतारी आब' बिथाङा निमाहा बिखांनायनि उनाव सासे वेस्ट बेंगलनिनो सासे आदिबासि सुबुङा ओरैबायदि माने गाज्रि सोदोब रायदों दे। आं नोंथांमोननो एसे भिडिअ क्लिपखौ होगोन, नोंथांमोना नायदों। नमस्ते आदिवासी भाई बहन, आप लोगों को मैंने दिल दुखाया है गंदी बात बोल के। बहुत अजीब तरीके से बात बोला मैंने आप लोगों को। छापरी कर बात कर छापरी जानी है ना छापरी के मन जानन हमने कर आदिवासी लेकिन काई दिन इतना माने बेया बेया वर्ड कर रहा है जे जखन तो वीडियो बना ले सके तो नहीं लग लगना का जे हम आदिवासी जात के लेकिन जो अच्छा वीडियो ना ले उसको स्टी नहीं देना उसको के नहीं करना तुम लोग इधर करना। अरे छापरी जानी छापरी छोड़ी किस जाने किस तो नहीं सिर्फ आसाम ने खाली बोरो आदमी है ठीक है हमने का आदिवासी पूरा ओल्ड में है तो पता है खान किसने लग देख ले एक आदिवासी के पावर नॉनसेंस लड़े इडियट मेंटल ऐसा मेंटल जखन तो वीडियो शूट कर ले सेकंड बोल ले आदिवासी तो हम याद ना है तुम लोग इधर के नहीं हिस्ट्री नहीं दिया। अरे छापरी छोड़ी छापरी जानी तो बाप का हिस्ट्री खोला रहने का हमें सरकार हमार सरकार जगह हमने का आदिवासी मन हिस्ट्री लड़ा था तो का तोर घर का संपत्ति देता रहना का एखान बुझ ले आदिवासी के पावर देख ले एक आदिवासी के पावर आड़काठिया आदिवासी एखान कभी भी आदिवासी मन के विरोध में उल्टा सजा नहीं बोल ठीक है नॉनसेंस लड़ा इडियट दिन तो जानी टू हमने कर आदिवासी कर लागिन असम कर आदिवासी मन स्टिल लगिन लड़ा था जैसे कि मोर घर कर देवा था बोल के एकदम उसको स्टिल नहीं देना तुम लोग इधर ने। अरे छापरी छोड़ी ना जानी कि शादी विषय नहीं तो है जाने का तोर बाप का स्टिल नहीं खोला ना तोर घर का संपत्ति नहीं खोला था हमने करा दिमान सरकार जन लड़ा था सरकार खोला था तोर काले हुआ जखन तो वीडियो शूट कर ले इसे ना और एखन सॉरी बोला थी नॉनसेंस लड़ा कॉमन सेंस तो उन्हें सिर्फ आसाम ने खाली बोरो और हमने कर आदिवासी पूरा वर्ल्ड में है जाना थी कभी भी आदिवासी लोग का पंगा नहीं लेने का ठीक है। अभी एखन पता चल लगता है देख ले आदिवासी का पावर उनका डर लग जाए अगर हमने कर असम सरकार जो स्टिकर दी नहीं 5 साल में हमने कर आदिवासी असम का मिनिस्टर बनी इमन ट्राई जाए ना आदिवासी हल्का में नहीं लेने का साफ ठोकेगा मालूम है क्या नॉनसेंस लड़ा कॉमन सेंस। थारैनो नोंथांमोना नुबाय बे सुबुङा ओरैबायदि गाज्रि रायदों माने निमाहा बिनायखौ नुनानै ओमफ्राय बिथाङा बुंदों नुबाय आदिबासिनि दम। तो बेखौनो बुंनो लुगैदों जायफ्रा दिनै क्रिएटरफोर दङ जोंनि बर'नि दा बिथांमोना माइना बसुमतारीखौ गावनि हारिनि हिसाबै गावनि बर' हिसाबै बासायनांगौ। दिनै माइना बसुमतारी बिथाङाबो गावनि न'आव थाया गावनि जायगायाव थाया बे गुबुन दाबसे जायगायाव माने खामानि मावनो थाहैयो गावनि न'खरनि थाखाय बा न'खर सुंनो थाखाय दा रां आरजिनो थाखाय गुबुन जायगायाव दंहैयो। दा जोंनि माखासे बर' क्रिएटरफोराबो माइना बसुमतारीनि सायाव गाज्रि मोननानै भिडिअ बनायदों। नंगौ बिथांनि बुंनाया माखासे सोदोबफ्रा एसे गनायजाथाव नङा बेयो माने एसे गावनि थाखायबो लाजिनो गोनां जायो थेवब्लाबो गोरोन्थिया जाखायो नङा होमबा। दा बिनि सिगां आदिबासिफ्राबो गोबां रायदोंमोन बर'फोरखौ गोबां रायदोंमोन नाथाय बेफोरनि सायाव जोङो भिडिअखौ बानायाखै। आरो जोंनिया मा जायो
गावजों गावबोला माने बांसिन नारसिनलायनो चान्स मोनो खाबु मोनो आरो गावजों गावबा नाथाय गुबुनखौ माने गियो दे गुबुन हारिखौ गियो गुबुननि सायाव भिडिअ बानायनो गुबुनखौ रायनो धमकि होनो बिराद गियो नाथाय गुबुन हारिया एसेबो गिया आसुगुर गावगासिबो गिया ओरैबायदि माने धमकि होनानै बाथ्रा बुंखायो आरो गुबुन हारिफोरा बेखायनो आं बुंदों माइना बसुमतारिया गोरोन्थि खालामबाय जोंना बेखौ जिथु एफआइआर होदों दा बिथाङा दिनै जुदि खैफोदाव दङब्ला बिथांखौ जों माबायदि रैखा खालामनांगौ बेखौबो जों सिन्था खालामनांगोन आरो जिथु दा सासे नुदों नोंथांमोना आं स्क्रिनाव होखाबाय बेबायदि गाज्रि सोदोब बाहायदों ओरैबायदि गाज्रि जाय आबौआ बुंनायनिसाय आरो बिनिया गाज्रिसिन अब्ला बेखौ नोंथांमोना मा बुंगोन अब्ला बिथांमोना माबायदि दम होफिनदों नैबे बाथ्राया एसे साननो गोनां आरो बिनिसाय आरो बांसिन गाज्रि सोदोब बाहायनानै बिथाङा बुंबाय नोंथांमोनाथ' बुजिखादों दा बेखायनो जोङो सोरनिबा अलखदाव सोरखौबा मिनिनानै बा सोरखौबा बांसिन हेरेसमेन्ट खालामनो बा नारसिननो बेखौ माने साननाङा आरो दा बिथांखौ गोरोन्थि जानायखौ सुद्रायनानै बोरै बेखौ माने खैफोदनिफ्राय बासायनो हागोन बे बाथ्राखौबो जों साननांगोन माने माबायदिहाय रैखा खालामनो हागोन बेखौबो जों साननांगोन आरो दा बेबायदि नोंथांमोना बयबो बुजिबाय जानांगौ आं बांद्राय गोलाव खालामा भिडिअखौ नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालाम आरो जिथु दा थासारिया जाबाय थादों बेथ' माने गोब्राब जानो थांगासिनो नोंथांमोना नुखादों जोंनि बिटिसिनिफ्रायबो गोबां दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों बे माने जोबोद गेदेर खहा जानो थांगासिनो बेखौ बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर' सार आरो सानसुमा खुंगुर बसुमतारी आं बिथांमोननि भिडिअ होदोंमोन नोंथांमोना बेवहायबो बुजिखादों बे माने गेदेर माने खहा जानो थांगासिनो आरो दा अब्ला नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो